Hello everyone, welcome back to OMBS Demas family. So everyone, नोंथांमोननि सिगाङाव दिनै आं मोनसे बरफनि भिउस लाना फैदों. So नोंथांमोना इन्टारेस्टेड बा भिडिअखौ नायलांबाय थादो. So नायदो लोगोफोर मा अबस्था जानानै दङ. नैबे मेन हाइवे नेशनेल हाइवे बरफा नोंथांमोना नुनो मोनगोन. 10 feet बरफ जाबाय बेयाव. बरफ जावगासिनो दं जोबोद गुसु. सेस खोबफबजोब्बाय न' बां जेबो नुनो मोनला. नोंथाङा नायनो हागोन माबायदि मेचिन लागायदों बरफखौ गारनो थाखाय. रड क्लियार खालामगासिनो दं बरफ जावनानै. हेभि मटर एकदम बरफखौ साइड खालामगासिनो दं रडनिफ्राय. दस फुट बरफ जाबाय. मेचिनजों जावफुनांगासिनो दं. अबस्था गाज्रि एकदम. Dur. So लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै. नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्टआव फोरमायलायदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो बाराबाव. स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअआवबो आं बरफनि माखासे बिदि एक्साइटिं भिडिअ लानानै नोंथांमोननिसिम थाबैनो फैगोन. स' एसेनोसै लोगोफोर गोजोन्थों.